खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीब बसुमतारी। बे समाव फिन आरो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां। बे समाव थारैनो मा जामारदों आरो गोबां सुबुंफोरनियाव सोंथि सिखांदों दि बिपिएफ दोलोनि गेजेराव थारैनो मा जामारदों, मा जाहोनाव बिपिएफ दोलोखौ सानफ्रोमबो हर सान थामहिनबा सान हर नागारनानै गुबुन गुबुन दोलोआव जगदान जाहैनायखौ बे समाव नुबाय थानाय जादों। बिपिएफ दोलोखौ नागारनानै गोबां लाइमोननिफ्राय गोबां बिपिएफ मददगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफखौ नागारगासिनो दं आरो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलसिएम, बिजेपि बायदि बायदि आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जाबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो लानानै फैदों जे बे खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो सानथामनि थामहिनबा थांनाय सानथामनिफ्रायनो बे समाव बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो मददगिरि बिथांमोना बिपिएफखौ सान हर नागारबाय थानाय जादों। बे समाव नोंथांमोना ग्राफिकनि मददनि गेजेरजों मिथिनो हागोन जे दिनैल' नङा, सानफ्रोमबो हर सान बिपिएफ दोलोनिफ्राय साफा एफा गुगालांबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो बे समाव मा जामारदों बिपिएफ दोलोनि गेजेराव नोंथांमोना नुना मोनदों दि बिथांमोनानो बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथिमोन आरो मददगिरिमोन आरो बिथांमोना बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। थांनाय हरनिफ्राय हरावबो बिपिएफ दोलोखौ नागारनानै 300निबो बांसिन बिपिएफनि मददगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'आव फैनानैबो गोबां सोद्रोमाफोरा एबा बिपिएफनि गोबां सोद्रोमाफोरा मददगिरि बिथांमोना लोगोसे कंग्रेस दोलोनि गोबां मददगिरि बिथांमोनाबो कंग्रेस दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों बिथांमोना साफा बिथांमोना बिपिएफनि मददगिरि बिथांमोना, जेराव नोंथांमोना बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौबो लोगोआव नुफादों। नोंथांमोना नुना मोन्दों बिपिएफनि माला गानदों बिथांमोना आरो बिथांमोना साफ्रोमबो साफा बिपिएफ दोलोनि मददगिरिमोन। थारैनो गोबां सोंथि सिखांदों बिपिएफ दोलोआ जाय समाव हाग्रामा महिलारि बिथांमोना गोहोआव फैफिनो जेरैखिजाया 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव देरहानो थाखाय खामानि मावबाय थादों फारसेथिं, नाथाय गुबुन फारसेथिं बिपिएफ दोलोनि मददगिरि दैदेनगिरि बिबानगिरि भिसिडिसिनि मेम्बार बिथांमोना बिपिएफखौ नागार इउपिपिएल दोलोआव जगदान जानायखौ बे समाव रोखा नुनाय जादों। थारैनो मा जादों बिपिएफ दोलोनि गेजेराव, थारैनो सानफ्रोमबो हर सान बिपिएफ दोलोखौ नागारनानै गुबुन गुबुन दोलोआव जगदान जादों। बे समाव बिपिएफ दोलोनि बेबायदि थासारिखौ नुनो मोननाय जादों।